खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं उपमारानि दैमारि। दिनैनि गाहाय रादाबाव दं। गोदानै दाजानाय राजखान्थि दोलो एजेपिआ आसामनि सुबुंफोरनि थाखाय खामानि मावनांगोन बुंदों हाग्रामा महिलारि। 2021 आव सर्बानन्द सन'वालानो बिजेपिनिफ्राय गिबि मन्थ्रि बिजाथि जागोन। आसामाव 24 घन्टानि गेजेराव सा 1380 सुबुंनि देहायाव गोदानै कर'ना पजिटिभ आरो सा 17 सुबुंनि जिउ खहा। NSCN-IMनि आर्मि चिफनि फेसबुक एकाउन्टआ हेक जादों उदाङै रां दाबिगासिनो। बान्दर देबायाव गिख्रंथाव हा गिसिखादों। दानिया आबुं रादाब। बड'लेण्ड पिपल फ्रन्ट BPF राजखान्थि दोलोआ आसु आरो AJYCPजों गोदानै दाजानाय राजखान्थि दोलो एजेपिखौ फैगौ 2021 इं मायथाइनि बिसायख'थियाव हेफाजाब होगोन ना होआ बेयो दासिम रोखा जायाखै। अब्लाबो मैया 17 सेप्तेम्बर बृहस्पतिबारखालि BPFआ एजेपिखौ हेफाजाब होगोन ना होआ बे आयदाखौ लानानै मोनसे सावरायमा मेल खुङो। आरो बे सावरायमा मेलाव हाग्रामा महिलारिया एरै बुङो। गोदानै दाजानाय राजखान्थि दोलो एजेपिआ फैबाय थानाय समफोराव आसामनि सुबुंफोरनि थाखाय मोजां खामानि मावलांनांगोन। 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोनिफ्राय गिबि मन्थ्रि बिजाथिया सोर जागोन बेखौ लानानै रायजो नाङै सावरायगासिनो थानाय समावनो आथिखालनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालानो 2021 आवबो गिबि मन्थ्रि बिजाथि जागोननि इसाराखौ होदों मिरु बिजेपिनि दैदेनगिरि राम माधबआ। मिथिनो मोननाय बादिब्ला बृहस्पतिबारखालि आसाम रायजोआरि बिजेपिनि मोनसे हाबाफारियाव राम माधबआ बाहागो लानानै 2021 इं मायथाइनि बिसायख'थियाव बिजेपिआ गोहोआव फैफिनोब्ला सर्बानन्द सन'वालानो गिबि मन्थ्रि जागोन होननानै इसारा होदों। रिपर्टनि बायदिब्ला 2014 इं मायथाइनि उनाव 2019 इं मायथाइनि मदि सोरखारा जेरैबायदि देरहादोंमोन बेबादिनो 2021 आवबो सर्बानन्द सन'वाल सोरखारा फिन देरहागोन होननानै राम माधबआ बुंदों। मख'नो गोनांदि 2021 इं मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपिनि गिबि मन्थ्रिनि बिजाथिया सर्बानन्द सन'वाल ना हिमन्त बिश्व शर्मा बेखौ लानानै बिजेपिनि गेजेरावबो गावजों गाव सावरायलायनाया बे समाव सोलिगासिनो दं। बिजेपिनि गोबांसा दैदेनगिरिफोरा हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रिनि बिजाथि जागोन होननानैबो बुंसोलायदोंमोन। बेबादि समावनो राम माधबआ सर्बानन्द सन'वालनि इसाराखौ होदों। आसामाव दिनैसिम कर'ना पजिटिभ जानायनि बिबाङा गासै सा 1,50,349 जाबाय। बेनिनो दिनै सा 1,380 सुबुंनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननो हायो। लोगोसे सा 17 सुबुंनि जिउ खहा जायो। आसामाव दिनैसिम कभिड-19 जों जिउ खहा जानाय सुबुंनि बिबाङा गासै सा 528 जाबाय। गोदानै कभिड-19 पजिटिभ मोननाय सुबुंफोरनि मादाव कामरुपनिफ्राय सा 376 आरो जरहाटनिफ्राय सा 113। फारसेथिं गुबुन गुबुन देहा फाहामसालिनिफ्राय गासै सा 2,246 सुबुंफोरा दिनै कभिड-19 निगेटिभ टेस्ट खालामनायनि उनाव डिसचार्ज जाबाय। आसाम सावस्रि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया टुइटारनि गेजेरजों कभिड-19 नि आपडेट होयो। फारसेथिं 25 आगस्तनिफ्रायनो गुवाहाटी GMCHआव कभिड-19 बेराम जानानै गावनि जिउजों जुजिबाय थानाय बारग' गाहाय मन्थ्रि तरुण गगैआ थांनाय मंगलबारखालि कभिड-19 निगेटिभ टेस्ट मोननायनि उनाव मैया बृहस्पतिबारखालि डिसचार्ज जायो। नागा थिउरिया आफाद NSCN-IMनि आर्मि चिफ एन्थनी चिमरेनि फेसबुक एकाउन्टखौ सिनायमोनै दुथाङा हेक खालामदों। रिपर्टनि बायदिब्ला NSCN-IMनि आर्मि चिफ एन्थनी चिमरे मुंनि मोनसे फेसबुक एकाउन्टनिफ्राय गोबांसा सुबुंनाव मेसेज हरनानै रां दाबि खालामगासिनो दं आरो मख'नाय बेंक एकाउन्टआव बयखौबो रां सोना हरनो थाखाय बिथोन होदों। बबेखानि आर्मि चिफ एन्थनी चिमरे मुङाव थानाय फेसबुक एकाउन्टखौ हेक खालामनानै दुथांफोरा बेबादि गाज्रि खामानियाव बाहायदों होननानै सन्देह खालामदों। ओरैहाय बै गासैबो जाथायखौ लानानै बे समाव NSCN-IMआ सोमोनांदों आरो गोख्रों नोजोर होदों। आफादनि आर्मि चिफ एन्थनी चिमरेनि फेसबुक एकाउन्टनिफ्राय बेबादि उदाङै रां दाबि खालामनायखौ NSCN-IMआ गोख्रोङै लादों आरो बे दाय मावनायनि थाखाय दायनिगिरिखौ थाबैनो निमाहा बिनो थाखायबो नागा आर्मिनि बिथिंनिफ्राय गोख्रों बिथोन होदों। बबेखानि थाबैनो निमाहा बियाब्ला जायखिजाया जेंनानि थासारिजोंनो मोगा-मोगि जानो थियारि जा होननानैबो NSCN-IMआ हुमखि होदों।
आसाम अरुणाचल प्रदेशनि सिमना ओनसोलाव थानाय बान्दरदेबायाव थांनाय हराव मोनसे गिख्रंथाव हा गिसिगानाय जाथाया जादों। बान्दरदेबायाव बे गिख्रंथाव हाजोनि हा गिसिखानाय जाथायाव गंबा ट्राक आरो माखासे दखानफोरा फबसिन जानायजों लोगोसे 15 नं माहारियारि राजा लामाया आबुङै बन्द जादों होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला हादोरनाङै मुवा बेसाद रोगाग्रा ट्राकफोराबो हरनि समाव जाय जायगायाव पार्किं खालामनानै ड्राइभार आरो हेन्डिमेनफोरा जिरायो आरो आराम लायो बै जायगायावनो बे हा गिसिगानाय जाथाया जादों। नाथाय बे जाब्रबथायनिफ्राय ट्राक ड्राइभार आरो हेन्डिमेन मोना खुनु रोखोमै गावबा गावनि जिउखौ रैखा खालामनो हादों। बबेखानि अरुणाचल प्रदेशनि बान्दरदेबा आन्सलिक हाग्रा बिफाना बान्दरदेबायाव लान्थ्रियै हाजोनि हा जावख्लायनाया दासिमबो सोलिगासिनो दं आरो बेनि जुनैबो बे गिख्रंथाव हा गिसिखानाय जाथाया जादों होननानैबो बुंसोलायदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन सुनिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन सुनिबार 19 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो अखा हानाय लोगोसे सान्दुं गोसा दुंनायनि जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं गोसा दुंनाय आरो बोथोरा गुदुं जानायनि इसारा दं। थिग बेबायदिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं गोसा दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं गोसा दुंनो हागौ आरो बोथोरा गुदुं जानायनि जाथावना दं। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानो हागौ। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं गोसा दुंनायनि इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा गोग्लैनायनि जाथावना दं। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।